सानसेखालि सासे मानसिया गुबुन हादोरनिफ्राय मासे सैमा बायना लाबोदोंमोन। बे सैमायाव ओरैबायदि इउनिक क्वालिटि दङमोन, बे सैमाया दै सायावनो खारनो हायोमोन। दै सा सा थाबायनानै एबा खारनानै बे मैहुर खालामनो हायोमोन। बेयो सैमानि बिगोमाया गावनि सैमानि इउनिक क्वालिटिखौ लानानै बिराद गोगानाय आरो रंजानाय मोन्दोंमोन आरो जायनोबो जेरावबो बियो गावनि सैमानि इउनिक क्वालिटिनि सोमोन्दै बियो बुंदोंमोन आरो जेब्लानो लोगोफोरजों बा मानसिफोरजों बियो रायज्लायोमोन अब्लानो बियो गावनि सैमानि बाथ्राखौ एसे नङा एसे बरनखायोमोन आरो बियो आंनि मासे सैमा दं ओरै थोरै होननानै आरोखि। थिग बेबायदिनो बियो सानसेखालि गावनि लोगोखौ मैहुर खालामनो थांनायाव बियो लांफादोंमोन आरो बियो गावनि सैमाखौबो लांफादों। बेनिफ्राय बियो बिराद गिदिर अरनबारियाव हाबलांबाय। बेनिफ्राय अरनबारि गेजेराव खरसे बिराद गिदिर बिलो दं आरोखि। ओमफ्राय बे बिलोआव मासे दाउब'खौ बोरिनिफ्राय बे सैमानि बिगोमाया पुरा माने बोरलाजों गावहरनानै बुथारबाय आरोखि। ओमफ्राय बियो गावनि सैमाखौ मोनसे इंगित होबाय आरो ओरै इंगित होबाय आरोखि। ओमफ्राय सैमाया दैनि सा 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 खारलांनानै बे माने थैनाय दाउब'खौ लानानै फैबाय आरोखि। ओमफ्राय बियो बिराद देरला आरोखि, लोगोखौ खाथियाव लादों आरोखि, बियो गोगानाय आरो लोगोनो देखायदों आरोखि जेनेबा बियो। ओमफ्राय बियो बेबायदिनो मैहुर खालामै खालामै न'आव फैबाय आरो दाना लोगोनिफ्राय बिराद बाख्नायनाय मोननो लुबैदों आरोखि बियो। लोगोआ खिन्थु जेबो बुंथारा आरो इखो बिनि सैमानि सोमोन्दै बाख्नायजानो बिराद लुबैदों आरोखि। बियो नोंनि सैमाया माथो दै सायावनो थाबायनो खारनो हायोलै, बेबायदि माबा मोनसे बाख्नायजानो लुबैदों आरोखि। दा लोगोआ जेबो बुंथारा बेखौ। दा बेनिखायनो बियो उफाय गैयिनि बियो सोंबाय आरोखि, ओइ दुस, नों माबा मोनसे इउनिक बुस्थु नुदोंना? लोगोआ बुंबाय, इउनिकथ' बिदि जेबो नुवाखैलै आं। नङाब्रा, इउनिक माबा मोनसे गोदान जिनिस नुफेरै जिउआव नुफेरै बिदि जिनिस नुदोंना नुवाखै नोङो दिनै आंजों फैफानानै? लोगोआ बुंबाय, बिदिथ' जेबो इउनिक नुवाखै माथो। नङाब्रा, आंनि सैमानि क्वालिटिखौ नों नुदों नुवाखै? सैमानिथ' मा क्वालिटि आं बारा गोसो होआखैलै बुंबाय आरो आंनि सैमाया जे दै सायावनो थांनानै आं बै मैहुर खालामनाय दाउब'खौ लानानै फैबाय बोरि सायाव, नों बेखौ नोजोर होदोंना होआखै? बिदि सोंबाय आरो बे बाथ्राया बिलाय मा इउनिक जाबाय बायना आरो आंथ' सानदों मा नोंनि सैमाया बोरि खारनो हाया नामा, दैयावल'सो खारनो हायो नामा, बिदिसो सानफ्लांदों आं बेखौ। जेबो इउनिक सानफ्लांथ'वाखै आं बेखौ। बेबायदि बुंबाय आरो गोसोआव गोखै मोनबाय आरोखि बे सैमा मालिका। दाय नोंदो जायालै ओरै जाबाय आरोखि। मा नों जारलै मानसिया ओरै जाबाय आरोखि। दा बे सल'आथ' जोब्बाय, खिन्थु सल'नि गेजेरजों आङो माखौ बुंनो नागिरदों, थारमाने खायसे मानसि दोङो नेगेटिभ सानग्रा मानसिफोर, बिसोर मालाबाबो पजिटिभखौ नुवा। नों जि बुङा मानो बेयावनो बियो नेगेटिभ बरनगोन आरोखि, बिदि मानसि थायो। दा भिडिअ बानायनाय कमेन्टफोराव नायबा नुगोन आरोखि, कमेन्टफोराव जात लिरो, ओरै बुंबाबो ओरै बुंबाबो ओरै। माने बै मानसिफोरजों खुनु सान्ति गैया नोङो। माने बियो बरनगोन नेगेटिभ, आरो बरनखानो हायोना, जेखि जाया बाथ्रा नेगेटिभ बरनखानो हायो। दा बै मानसिफ्रा जायफ्रा भिडिअफोराव नेगेटिभ होलाबायोना, बेफोर मानसिफोरनि टारगेटआनो नेगेटिभ बरननायसो। सोरनिबा मोनसे भिडिअ फैबाय, मोनसे भिडिअ होदों र', मा भुल जादों नायनि, ओरैसो भिडिअ नायनायनि कन्टेन्ट नायनायनि टारगेटआनो र' माबाफोर भुल जादों नामा, लिरनाया बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादों नामा, बेखौसो नायबिजिरोब्रा। माबाफोर इम्परटेन्ट बाथ्रा बुंदों नामा बेखौ नायथ'लिया। बेयावबो एटलिस्ट मोनगौमोन माबा मोनसे इम्परटेन्ट बाथ्रा, खिन्थु टारगेटआनो जाहैबाय मा, माबा मोनसे गोरोन्थि लिरदों नामा, माबा मोनसे गोरोन्थि बुंदों नामा, बेयावसो टारगेटआ। दा बेबायदि अरायबो नेगेटिभ बाथ्रा नायगिरग्रा, नेगेटिभ साइड, बेबायदि मानसिखौ इंराजियाव पेसिमिस्ट होननानै बुङो। माने पेसिमिस्ट, जेब्लाबो माने नेगेटिभ साइडखौसो नायबाय थाग्रा मानसि, नायगिरबाय थाग्रा मानसि, सानबाय थाग्रा मानसि। आरो बेबायदि मानसिया जिबनाव साक्सेसबो जानो हाखाया। मानो होनबा बिनियाव बुहुत नेगेटिभ थिंकिंफ्रा फैग्रोबाय थायो। माबा मोनसे गिदिर थांखि जिउआव मावनो लायोबाबो बिनियाव नेगेटिभासो फैग्रोगोन। आङो IPS अफिसार जानो लुबैदोंमोनलै होननानै जेब्ला बियो सानगोन, अब्ला बिनियाव नेगेटिभासो जेव जेव फैग्रोगोन। आं हानाय नङा खोमालै, आंलाय मारै हानोलै,
बिराद टेलेन्टेड जानो हायाखै आङो कचिं लानो हानाय नङा आंनिया बारा टेलेन्ट गैया आंनियाव बिजाब बायनो फैसा गैया बायदि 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 नेगेटिभ थिंकिंफोरासो फैग्रोगोन आरो थिग बेबायदि मानसिफ्रा ओंखायनो जिबनाव साक्सेस जानो हाया आरो बेबायदि खालामबाय थानो हानायानो बिनि साक्सेस सोरनिबा कन्टेन्ट फैबाय सोरनिबा लिरबिदां फैबाय सोरनिबा मायबा खामानि मावबाय बे खामानि मावनाय सोरनिबा कन्टेन्ट बानायनाय सोरनिबा मायबा लिरबिदांफोराव गोरोन्थि नागिरनानै बरननानै बे माने क्रिएटरखौ बुंनो हानायानो बिनि साक्सेस आरो बेनो बिनि साक्सेस गुबुन जेबो साक्सेस बे मानसिफ्रा मावनो हाया आरोखि थ' बे सल'बाथानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नाजादोंमोन अके बाय बाय सि इउ नेक्स्ट